खुलुमबाय लोगोफोर गोबाव समनि उनाव आं नोंथांमोननिसिम मोनसे बर'नि भिडिअ लाबोनाय जादों बे भिडिअखौ नोंथांमोनखौहाय जोबजासे नायलांगोन होननानै आं आसा खालामो भिडिअनि नामा जाहैबाय दाहाल दा गोबां मानसिया नुवाखै जानो हागौ दा बे आंनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना नायलांदो भिडिअआ जोबोद मोजां रमान्टिक आरो इमोशनाल एक्शन दङ दा नोंथांमोना नायलांदो दाहाल बर'नि दाहाल मुभि बावैसो सिगां रिलिज जानाय दा बियो मोजाङैनो जोंनि बर' सावथुनाव मोनसे दावगानाय नुजादों आरो मोनसे बलिउडफोर बायदि बेखौहाय जोङो नोजोरजों नायनो हायो दा गोबाव समनि उनाव आङो दिनै बे भिडिअखौ नोंथांमोननिसिम लाबोनाय जाबाय नोंथांमोना नायलांदो हेल' आइजों दिनै न'आव थांला मा आंलाय हारसिं मा खालामबाय थानो बा आं हस्टेल थानाय समावलाय बोरै थायोमोन अह आवगायनि खोथाया आलादामोन आरोलै नोंखौ नायनो लुगैनाया थानो हाथारलिया आं थाथ' थुथ' खालामालासै गोख्रै न'आव फैदो थांगोन दे आं थगायदों फाग्ला गथ' भिडिअआ जोबोद मोजां जादों जोबोद मोजां जादों Dahal Gabaji Neng bay besra Wah Oi Gali Master babuआ फैगासिनो दङ गोख्रैनो लोगोफोरखौ रेडि खालाम है जोंहालाय मा देलायलायनांगौब्रा मोजांखासै खोनादोंना बेंगि मा जाखो बायजोआव खेबसे ओंखारबोलाय गालिखौ माबायदि नुदों नायलांनां नाङाहाय मा आंहा मेथाइआवसो एन्ट्रि जागोन दे माखौबा Harun bilayjeng paten lalu malah लांथियासो बुंबावदों नों गामसाया हर होनदों हर मोनदोंना मोनाखै जाखो हर मानसिफ्रा फै सार
जिराय सार नै सार गासिखौबो लाबोजोबखाबाय आं टेनसन गैया थाथ'दो आं थांसै ओंखाम जालांदो जोनोम सारजों लोगोसे मास्टार बाबु ओंखामखौ बिदि फ्रियाव मोनजाबाय थायो थां जांलाब जांथाबनो ओइ नाब्ले साननि सिगां बेबायदि जालांब्ला दा बुं मिथिबाय सम सम आंनाबो मिटारा थिखिनिसिम दावखोयो रागा जोंबायदां सेंग्राया जेबो नङा सार बिसोर बिदिनोखा उन्दैनिफ्रायनो नांज्लाय सेंग्रा सिख्ला जालायलांबाय बिहावसो सेंग्रा सिख्ला जानायखौबा खेल दं फिसाजोखौ आंनो गथायनांगौबा खेल गैया खावना लांजाबासो बुजिगोन बेनो सार खथाया बांद्राय साबजाथाव नङा थेवब्लाबो सोलिनांसिगोन आं मोजांखौनो मोनदों जेबो टेनसन गैया माब्लाबा गोसोफोरखौ सुखुवा मोनब्ला जोंहानाव एफएम रेडिअबो दंखायो एफएम रेडिअ एफएम रेडिअ माने आं सार मानो गावखौनो FM रेडिअ मा नायगोमाखो जेबो नङा सार एफएम रेडिअ ओंखारदोनि थाखोआव मोजां गोसो हो सार गोदान ज' मोनजागोन जागोन दे आदा जोनोम रथ'लाय बुंबाय मा जाखो आं खिन्थु नोंखौ साइकेलाव दिखांखाया गाखोबाय आं बे मालायनि टिकेट दानखानाय केरियारफोराव माबाहाय फाग्ला मा जाखो गोख्रै बुंदो साया दा गुसु जालांजोबगोन आंना माथो सार गोदाना बे फामिनि न'खरावसो थादोंनो बेयावलाय माथो हाजो गाखोलायखो बाथ्राया बिदि नङा फाग्ला सासे देरफुनाय सिख्ला थाखानाय न'खराव बिदि सेंग्रा मानसि दोनजायो नाय नों माब्लाबा गावनि आथिङाव गावनो दाननानै लागोन मा गिलु बालु बुङो नोंलाय दा माथो खालामनांगौ आंलाय मा खालामनांगौ गोसोनि खोथाखौ गोख्रै बुंनानै लादो गिलायलांलां नोमफालां होन नों हौवा माहारिनि जादाव हांगार गोसोम सोरखौ नुदों बिदि मोदोमाव सावगारि आखिलाबायनो सावगारि नङालै आयै टेटु बुङो बेखौ टेटु जाबाय बांद्राय गोरों दिन्थिनो नाङा नों मानोथो बेफोरखौ आखिलाबायामोन आइ जोंनि मेथाइनि ओंथियानो बिदिखामोन मेथाइनि ओंथियानो बेनोखामोन फुलां आखाइ साखाइ सालांजोब्बाय आंहासो आइ देना प्लिज हुगारथारनानै होदो बुरैलायलांबाय सम गैया आंहा दाबो गोरलै गथ' सानना लानायखौनो गारा हाबा हरनो सम जालायलांबाय बिदिब्ला हाबाखौनो हरदोना आंखौ मोनगोनबो गथ' आंजों नोमफानो साया लांफै माबार जाबायलै मानाव गेदेर सानै खुरैया गब्लंजोंसो हनै गोथावथार जादों जोनोम नोंसा आइनि आखाइनि महिमा हाय बेसे मुहिथावना ओइ आफा ओंखामा जाफैदो नै जोंनियाबो सफैबाय नोंथां फैदो आंनि बिसिनि आखाइनि महिमाखौ एसे रानलायनानै जाहैदोनि बा नोंसोर सानैनि आखला बिदिसो बेयाव जालाय बैयाव जालाय बिदिजोंलाय मा खामानि आवगायनोसै जामा साला खदारा हनै हाथु साख्राबो खुबै थ' फै नोंथां हामि बे जाग्राया दोन फै बै दंफां सिङाव र' आफा जादो दे आइ मास्टार बाबुखौ बबे खथायाव दोनखो आंनि खथायाव मा बापरे माखौ एसेबां गोमोहाबखो सोर खिथाया नोंनो सिख्ला मानसिनि खथायाव बेबायदि सेंग्रा मानसिखौ दोननो आंनि गोसो आंनि खथा नोंहालाय मा अरजादों फाग्लासो जागोनलै
सिख्ला मानसिनि खथायाव सेंग्रा मानसिया फाग्ला जासिगोन ना उदैया बेलुन बादि देरना फैबा आंनि खाथियाव दागाफैखा Kulang dini kau. Oh lo, nungku. Adi. Nui nungku. Oh lo. Nui. Ogat. Nui. Hah? Dini tu gobai nengang se. बे खानायखौ मानो इसेबां स्टाइल खालामना लाखिदों बेखौनो मा बुजिनो फालाय गोसो गोरबो मोदोम गेनजों हाजार लाख मोजां मोनो आं नोंखौ बनब्रै बिखुमेंले ओइ फाग्ला बै गोसो गोरबोजों मोजां मोनलायनायखौथ' बुजिबाय आं नाथाय बै मोदोम गेहेनजों मोजां मोनलायनायखौसो बुजियासै आं माखौ खोनासंखुमायब्रा आंलाय नोंसोरबायदि हिनजाव खावसे हौवा खावसे बेफोरबायदि खोथाखौ बुजिया मा बुंदों नों बुजिया नोंखौ A for apple, B for ball, C for cat, D for dog, E for elephant. सारे barang bungni. Good. दे बुंनायसाय नाथाय आं आखरखौ इंराजिनिसो बुंगोन आरो सोदोबखौ बर'निसो बुंगोन बर'नि दे बुंलाय आंबो खोनासंनि A for फामिया L for लामानिफ्राय S for सारखौ L for लाइन M for मारिबाय D for दङ थैनो रोङै गथ' नोङो नै नोंखौ नों दायोसो मोनगोन र' कुछ होता है वाह क्या स्टाइल है कान पे चश्मा है खोमायाव चश्मा लालायबावबायसो मालाय मास्टार बाबु गथ'फोरखौ एसे मोजां फोरोंनो नाजा सिख्लाग्रा न'खराव दं होननानै गाज्रि सावस्रि लाबोनो नाङा मानो बेबायदि बुंदों नोंथाङा मास्टार बाबु नोंथाङा जोंनि गामिनि सोमोन्दै मोजां मिथिथ'वाखै लासै सं दाननो नाजा हरखाब मिथियोब्ला सारा गिखांलाबायनो हागौ माबायदि बेले बेजे खोथा बुंदों नोंथांमोना दा हराव माने गादानाव मोजां सोंनानै ला सोर मानि जोंनाबो मास्टार बाबुआ आदुआसो माथो गाव थानाय बिगोमाखौनो सिनायनो हाया स्माइल सामालाय आगान होदो मास्टार बाबु
सोरबा नुसनबायोब्ला महा बिपद जागोनबो हाबाबो लाया माबो लाया बिदि लोगो हमबाय थानायजोंल'लाय मा जानो धनजि हमसुनि दा गामिनि मानसिफोरा हेंथा होआब्लाथ' माब्लाबानो जुलि लासिगौ आं नोंखौ नोंथ' आंखौ मा साननानै मा नुनानै गोसो थोलाबायखो एफा मथा सेंग्राया सोरबा हिजराखौ गोसो थोयो मालाय हौवाजोंनो हौवा गोसो थोलायो सार्जारि खालामलायनानै जुलि लालायो आरो नोंथ' हिजराबावसो खावसे हिनजावनि गुन थालायलायनाय स्टुबा माबाया ओइ नै माखौ स्टुबा सोर माखौ मा बागदाव होलाबायखो आच्छा जोनोम नोंनो बुंलाय बै रायजोनि मानसिफोरानोथ' जोंखौ मानो जुलि लानो होला खारखोमालांदोरा सोरखौ गिनांगौ दं नै इसेबां गोरलै नङा हमजानांगौब्ला हारा मुरा बुख्रुबजोबखागोनबो थोस आंखौ नाय बोरैबा जुदि फामि आंखौ अके बुंनांगौब्ला सयथिबो रावखौबो खाथिर खालामालां दंमारो मानसिफ्राबो मोनमारो निजिरा बे आंनि लोगो बिराद आखाइ गोलाव मानसि बे नोंसोरनो गोरलैयैनो खामानि होनो हागोन बे आदा जोंथ' नोंखौ फोथायो गामिनिनो मानसि नाथाय बेखौसो नोङो जेबो जिंगा दासि फन्थि नोंसोर बायदि गोरिबनो जों गोबां साख्रि होबायना जोंहा आरो राजु दङना जेबो नङा निजिरा जों बादि गोरिब सुबुंफोरनो गावसोरनो अनखांनाय मोननानै खामानि जासिनो फैदों बेखौ जोगारनाया जोंनि आथिङाव दानना लानायसो जागोन भय खाबा नालागे तहतर गावत जिमान तहतर बन्धु আছে ইহঁতক কবা मा जादों भाइ ए जोनोमा दासो माथो मा जादों निजिरा आदा बे आंजों लोगोसे कम्पानियाव खामानि मावो कम्पानियाव गोबां पेकेजेसफोर थानायखाय बिनानावमोनखौ खामानियाव लांनायनि खोथा सावरायदों नोंसिनि लोगो हमलायनाय जायगा आरो समफोरखौ नायनानै बांद्राय फोथायनो गोब्राब मोनो आदा बे गोबां गोजाननिफ्राय फैदों बेहायनो सुबिदा मोननायखाय बेहायनो सावरायनाय जाबाय बेहायलाय आरो माथो सन्देह खालामनांगौ दं निजरायाथो आरो आंनि आदैनि फिसाजोबावसो बिनानावबावसो आदा जोनोम गामियाव गोरिबा बांद्रायबाय फरायनायाथ' गोजाननि बाथ्रासै मालाबा ओंखाम बोथिसेखौनो मोनजानो गोब्राब जासै मालाबाथ' मोनजाबावासो निजिरा खायसे सुबुङा बेबादि सुबिदाखौनो नागिरो आथिं आखाइ थानाय समाव गुबुननि सायाव सोनारनानै थानो नाङा बिनानावफोर जिउखौ खुंलांनो थाखाय गोबां राहा लामाफोर दं जेरै दाउ अमा फिसिनाय आबाद मावनाय मैगं थाइगं गायनाय आरो बायदि रोखोमनि गोजाननि हाराव दाउ अन्थाइफोरखौहाय समायना हाजो साननानै गोरोन्थि दा खालाम बिनानावफोर मालाबा गिदिर हाखराव गाब्रगोनबो आदा जोंनो बुंनाय बाथ्रायाथ' सैथोआनो नाथाय जोंथ' बिदि थगायसुला नङाना नोंसोर गावबा गावनि डकुमेन्टसफोरखौ आंनो जमा होफैदो दे नोंसोर थांथ'दो दे রাতিটো আমার ঘৰতে থাকিম আৰু গাহৰি খাম এই মই নাখাও বলা আমিও যাম এই নিজে খা आदै दहाय गामिनि सानै सुबुङा आंखौ मोनसे खोथा बुंदों मा खोथा गामिनि माखासे नेमखान्थिफोरखौ नों आदैनिफ्राय मिथिना लानो थिनदों सोर बिदि जानला मानला बुंलायखौ गामियाव सासे गोदान सुबुं फैनो हाया नोंनाय नोंनि खोथा बुंनानै सिगिलाबायनो नागिरो अरगा आरो अनलाइन नङा बे बिसोरनि अनगायै गामियाव सोरथो बिदि बुंलाबायो एसे आंनोबो खोन्थादो आदै आंबो मिथिना थानायानो मोजां मा बुंनो गोनो गोथोसो मोनलायलांनाय जाबाय आं गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि गामियाव मोनसे गोरा खान्थि दं आरो बेनो जाबाय गामिजों गामि जुलि जानो मोनलायि जुलिनि आगोल देहायारि सोमोन्दो लाखिलायनो मोनलायि आरो गोबां खान्थि दं आदै बिदिबाथ' नेमखान्थिया बाराद्राय गाज्रि नंद्राया माथो नंगौ नेमखान्थियाथ' मोजां नाथाय बेफोरबायदि गोरोन्थिखौ सोरबा मावफ्लाङोब्ला बेनि साजायासो माबायदि जागोन बेसो गिथावना माबायदि साजा आदै नों बेफोरखौ उनाव लासै लासै मिन्थिलांबाय थागोन नोंथांखौ बिनि सोमोन्दै जेबो सोंथ'नो नांलिया बारलांनाय जाथायफोरा बिनि गोसोखौ दुखु मोनहोयो जागोन दे आं एसे रेस्ट लायनोसै रथ' गाबोन फामिखौ सेंग्रा सासे नायनो फैगोन आलासिजों दसे जिरायफाथ'दों ए मोजाङानो जागोन दे बे बोराय सासेया खालि हाबाल' फिसा सासेखौनो फिसिनो हालादां नोङालै आइ
नोंहा हाबा जानो सम जाबायथ' मोखाङाव नानेखा जायोब्ला नोंखौलाय सोर लांनो बुरैनानै थागोन आरोलै माथो आं हाबा दासिमबो रावखौबो गोसोथोनोनो मोनाखै लाजिनो रोङै गथ'आ खुलुमबाय गिबियावनो थै जायासै गलाब बिबार मोदोमफ्रु मोदोमनाय नोंनि सोलेर थै एदालफोरनि डाइलगफोरबायदि जालाजोबबाय Hey, खर' गाज्रि गथ' रुमखौ मा दाखोर खालामना लादों नोंलाय लाइजामलै आफा लाइजाम लिरनो नाजागासिनो दं लाइजाम दानि जुगाव सोरबा लाइजाम लिरो सोरखौबा नों मोजां नुदों बुंना लाबानो खतम लाइजाम लिरदों मालाय जायानो आइ नों सिरि थाथ'लाय मानो सिरि थाथ'नोथ'ब्रा मोजां मोनो नाथाय बुंनानै लानो हाया आच्छा आफा नोंसोरो सोर खोन्थाया एफा गिदिर हाबा जानो गोनां फिसाला थानाय समावबो बिदि गथ'खांनो बिदिनो लाजिबा खाजि गोमायो सानबाय थायो फाग्ला गथ' साला नाय नोंसोरनि खोमा गन्थं हानानैसो गारगोन आं आंनाव सोङा हरसे आलासि लिंहरदों ना नोंसोर बायजोआव ओंखारखायाबो आं समजों ओंखारफा गथ' बुरिना थालांगोनबो जेबो अरजाया आइ बोरायना थानायाबोथ' गोबां दं नङाना बिसोरनिनो सोरबा सासेनियाव खारसनहैगोन आं फाग्लि बुंबाय थाना गथ' साया लानानै गोख्रै ओंखारबो बहा दं नों दं आरो सोरबा सिख्लानो मेसेज लिरगासिनो दंमोन ओइ बापरे जोंहा महाराजाया मालाय गोसथोलायनो रोंबाय सोर महारानिनो लाइजाम लिरगासिनो बन्धु दं सोरबा आंनि अननायखौ बुजिनो रोङै दे मानो फन हरामोन जोंनाव फैलाय आंखौ नायनो फैदों दिनै नंगौना नङाब्रा मा जानला मोनला बुङो मानो नङा जालाबायनो गोख्रैनो जोंनि लांगोनासिम फैनानै गसंनानै थाफै आंनि गोसथोफ्लानाय बयफ्रेन्ड जानानै गोसथोनोबा थोथाथोब्रा माथो खालामनो बेलाय ओइ बावदा बुंबाय थाना नोङो गोख्रै फै मा जातनि सिख्ला लोगो दासिमबो बुजिनो बिनो आंनि फिसाजोआ जोबोद लाजि गुसुथार मामुं नानि फामि बर' आदै फिथाइया गोथावथार जादों फिथाइया दखाननिफ्रायसो लाबोनाय मादै बिदिनो जानला मानला बुंखायो बियो फिथाइया गावनो बानायनाय थांनाय नोंनि खथा सिङाव सानैबो सावरायहै मा सानबाय थाखो नानि हा जेबो नङा फै सिङाव दे होमबालाय आदैमोन आंबो दान्दिसे फरायसालियाव थांना फैनि औ थांनानै फै थां दाहाय ओंखामखौ गासिबो बेहायनो जानांगोन थाब फैब्लानो जाबाय वाह जोनोम माबायदि पलिसि बानायदों आरो माबायदि गसंबाय थाखो नोंलाय है सार फामिनि खोथाखौलाय मा बुंबावब्रा लांगोनायाव आंखौ बेबादिनो गसंनानै थाबाय थानो थिनदों फाग्लि दे गसंबाय था साबसु लाइफ दे आंनो जागायनोसै ओइ सेंग्रा बै खिरखिजों नायहरलाय अब आएगा मजा मा नुदों लांगोनायाव मोनसे मुसुखा मुसुखा नङा फाग्ला बे आंनि बयफ्रेन्डसो नोंखौ जमनानै दं बुनो थाखाय लामायाव हा नंगौना नङारा नंगौना नङासो बुंबावदों
दहाय नोंनि सेराव जिरायनाय मटा ताग्रा सेंग्राया नुवाखिसै नों बेखौ? औ नुदों नोंनि बिदा जाखागोन बिदा बेबो आंनि बयफ्रेन्डसो आइया सानै मा सानै आरो साथामसो दंबावो आंना आं अहायाना आइया माबायदि सिख्लालै जानाय नङालै आंजों ओइ आइया राफा जानाय नङालै बेवहाय सानै गोसोथोनाय सोर सेंग्राया लांबावगोन बे गथ'खौ आं लागोन आं दंना र' फाग्ला आरो जगदा खालामसिनो सानै साथाम बयफ्रेन्ड सिमान गोरलै नुलांबाय बिदिनो ओमफ्राय साबेसेखौ बेबायदि केन्सेल खालामबाय थानोंलाय जेब्लायालागि गावनि फसायनायखौ मोना दासिमबो गावनि फसायनायखौ मोनाखै आरो नों मोननायाथ' मोनदों नाथाय बुंना लानोसो हायाखै देलाय बुंलाय सोर बे सानफ्रोमबो आंनि मेगननि सेरावनो थायो आंजों सावरायो आरो बेनो जाबाय फैनायसाय आंखौ एसे जायगा बेरायहो बेयो जोंनि गामिनि बाथौ मन्दिर माखौ एसेबां नायगोमाखो सारालाय जोंनि सेराव मा दं बाथौ सिबिसालि मानो सोंदों आं दिनै बे सिबिसालिखौ समाय लानानै बुङो आंनि गोसो आरो गोरबोआ नोंखौ आंनि जिउनि लोगोरि महरै सायख'खाबाय अख्रांजों समान लैथोजों समान अननाय नोंनि जिउआव लुफावना होगोन आं नों राजिना बुंनानै लानो हायैनि खिथेरा दासो जानोसै फामि माबा मोनसेथ' बुंलांदो सुनिता गामियाव जों सानैनि सोमोन्दै एसे सावरायनाय जाहांबाय आं गिनायसो मोनबाय जायला नों माबा मोनसे खालामदो नाथाय आं बुजानांगौब्ला आं गावखौनो फोजोबनानै लाखागोन बिदि दा बुंसना मा अबस्था जानांगौ बेहा दा रथना जोनोमसो माथो मा जादों बिराद टेनसन नुदों आं नोंखौ दिनै जायला आं दिनै मानोबा गावखौ आथुवा बादि सानब्लांदों मा बुंलांबायदों ना फामिया माबाफोर बुंदों नामा जेबो बुङाखै नाथाय आं बेबायदि जायोब्ला खस्थ' मोनफानाय मोनो दै लुफ्लांगासिनो दं मा जादों फाग्ला थारला बुङा मानो जायला फामिनि गोसोआ आंनि फारसे नङा मास्टार बाबुनि फारसेसो बिरबायगासिनो दं बादि मोनदों आं रथ' नोंनि साननाया गोरोन्थि जाबाय बायनो हागौ दानो बिदि लोरबां दाजा आंनि साननाया गोरोन्थिबो जादों जानो हागौ फाग्ला बादि गोसथै नालाय आंबो दाबादियाव हयले फामिया आंखौ नागारनानै थाङोबा जोनोम मा फाग्ला फाग्ला बखिलाबायबाय थादों र' आं गाबोन फामिजों सावरायगोन नङा नों बिदि दा खालाम लोगोफोर बेनिखायनो सोरबा सोरबा मोजां मोनदोंब्ला थाब थाब बुंनानै लाखा
नङाब्ला अब्ला बिदिनो गुबुनजों दरसि लाना दरसि थाबाय खारजागोन थानोसै माथो खालामबावनो नोंसोर दा थांथ'दो आं हारसिं बेयावनो जिरायथ'नि जागोन दे नाथाय बांद्राय हर थौजासे दाथा बिबारि फामि आरो मास्टर बाबुनि गेजेराव मोजां मोनलायनाय जायाखैथ' बेखौनोथ' आंबो सानबाय दं मोनसे खोथा बिफा दे बुं फामि आरो मास्टर बाबुनि गेजेराव गोसो गोरोबलायनाय जाबाय दे नाथाय सिरि सिरि जोनोमा फामिखौ हास्थायखोमाना दंब्ला बेयोथ' जोबोद दुखु गोनां जागोन नङा नङा बिदि जानोनो हाया बिसोर उन्दैनि लोगोखा बे माब्लाबाबो जानो हाया अब्ला मास्टर बाबुजों गोख्रै जुलिनि खोथाखौनो सावरायदो नङाबा रायजोफोरा खायलें नोजोरजों नायगोन अब्लालाय आंबो थाब सावरायनो नाजानोसै नोंबोथ' मिथिखागौ जोंनि गामिनि मानसिनि खोन्थाफोरखौ आं सासे गामिनि सिख्ला सोरखौबा खेबसे फोथायनायनि उनाव बे बान्दोआ अन्थाइनि बान्दो जानानै थायो जोंनि थाखाय आंलाय अबेनिथो राजा महाराजा जाखो गोसो मोननै गोरोबलायनायाव गामिनि सोहोरनि राजाफोर जानि खोथा फैया फामि आं नोंखौ मोजां मोनो आद्राया नोंनि आखायावसै अननायनि दिङाखौ नों जेरै जावलाङो जावलांदो आं गावखौनो गथायबाय मोजां बानायदों आं मोजां मोनबाय नायनानैहाय नेक्स्टआव नोंथांमोना पार्ट 2 जोनोम दसे दंबावो उन्दैनिया मा जाखो बेखौ नेक्स्टआव आं आपल'ड होनो हागोन नोंथांमोना नायब्लानो जाबाय मानो सहराव थांनो जादों जोबजासे नाय माबालै खालामनो नाङा बे राजा थाहैनाय कम्पानियाव दिनै एसेयावनो दोनथ'नाय माखासे जाबाय जायगा खालि ओंखारदोंनो बेखौनो सोलोंनानै गोजोन्थों फैसानां बाय मानोथो साख्रि मावलायनांगौ जाखो जोनोम नोंफा मावनाय सम्पथिया मेरला